नांला लायलांगोन बियो itu korban kabro laki duna gya kumurgun दुइटा ल' हो नायगोन दे lakiखौ नायनि हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि सोमदोननि इउटुब चेनेलाव गिबियावनो बरग्रोबाय दा जोङो माबायाव थांदों दा एक्सप' ट्रेक एक्सप' बिजिनियाव दङ बेरायगासिनो जाबायदे बारथोस्लायगोन आं बिराद दिननिफ्राय लन बादों बाय मैयानि माबायानो खाराखै गारामायानो नै स्रा स्रा गावगासिनो दाबो माने मैया बैसाग फांसन जादोंमोन नालाय इयाव मा होनोमोनलाय बिजनि आसुर एक्सप'नि ओमफ्राय इयाव एसे माबाबाय गारामाया रंजालाबायनानै एसे बोरैबा जादों डाइरेक्ट होनो बादों बरिं मोनदों आरो ना मानसिया ओमफ्राय मा डाइलग होबावनो आङो जायखिजाया बुंनोसै आङो खम मेंसिगोन नोंसोरो दा मोनायाव बे एक्सप' फैनानै बेरायलांबाय अबावबा सैमा आथिं बायदि गोजाखा नोंसोरबो दुमद्रायलाबायलांबाय खम मेंसिगोन नोंसोरो जाबाय दे न'आव दालाय मेङा होमबा थाबायनानै मेङोना मेंबाय नांला लायलांगोन बियो गोलोमदैफ्रा गस्लाफ्राव गोलोमदैफोरखौसो ना गोलोमदैफोरखौ दालाय गोलोमबा नांलायलाया होमबा गस्लाफ्रा सिजोब लांनायगोन बे नांला लांखागोन बायदि मोनखाबाय आं जि गरम जाबाय आरो बा दानो सिजांखाबाय नै जाबायसै थेंक इउ जेबो बुंनो गोसो गैया आङो गोसो बादों बुंनो आरो जायखिजाया मा होनोमोनलाय मोनसेल' खोथा गोलोमनाया गोलोमबाय नालाय नांलालाजोब्बाय नै गासिबो नांलाजोब्बाय अबस्थायानो गैला माने मा होनो फंबाया गाबोन जेंगा बेथरनिया मोजाङै नागिरदों मोजाङै मोजां सौहैथों मालिकआबो एसे आराम औ आरार सिदानियावसो आं नोंनियाव थांगासिनो बिदियाव थाहैनो होनखाबाय जाबाय होनबा बेखौ दोनथ'दो जाबाय दे बेरायनायनि जोङो मा मा दङ नायलांबाय थानोसै बरिया बरिया आपल'ड होसिगोन दे मोजां मोजां ओंखारो बुस्थुफ्रा रेड दाम जोंथ' जेबो लानो हायाखै नालाय बेरायगोनल'सो फैसा गैया नालाय जोंनाव बारा नै बेरायगासिनो दा जों मा बुस्थु बेलाय लटारि खेला नामा लटारि सुखुमोरनाय जानो हागौ बेयाव सुखुमोरनाय लटारि खेला फुदे फुदो 10 थाखानि बेसे दं प्राइसआ बेयाव दङ कुमुरग्रा जाय कुमुरग्रा लाखि दंना गैया itu korban lagi kabro laki duna gya kumurgun दुइटा ल' हो नायगोन दे lakiखौ नायनि जेंग'नि हाबायावनि मोननै नामा मोनसे लाखाबाय नामा फोरना मोनसे लाखाबाय अके दे गारि जाखासिगोन नै गारि गारियानो गैया खोमालै दै फुवा जाखोमा जागोन टिभि 59 बिथाङा 59 ओइ खि नायदो 55 60 आसि गैया नामा 59 3 दङ 11 गैजिबा इयाव थानाय गैयानो बे मोनसेबो गैयानो बे लाखि गैयालै जोंना गुटखाया Este visto का तो देख उल्टा है सिनी लाव बेसे नाम्बार आओ लौटे 10 टका ले गया थाने गया ओइ जायाखै र' ओइ 14 जों 59 नागिरलाय लास लाखि एकदम जाबाय जे आं जिन्दिगियाव गिला बिदि खेला कामार नाय बेनि लाखिखौ बेबायदि फनांगौ जायो आरोना गाइस देलाय देखेलाय 20 बायदि मोजां ओइखौ नायदो 10 टका फायदा दिसुन के 10 टका पाम दिसिना ini बिथांमोनालाय बिथांमोना अबे थांथाय र' बेरायगासिनो जोङो जायगाखौ नायलांबाय थानोसै माबायदि मा फानदों ओरै दं आंनि चेनेलावथ' नुथ'नाय नंला दानो गोसोबायदि माने गैया मबाइलानो दाबो जाला बिथांना मबाइला गाज्रि जाना दं दा फाहामदों बे जाबा नुनोबो हागौ गाबोनफोर नोंथांमोननि अननायावसो बे माथो 100 थांल'रा नै 50 थाखाल' नामायो ना 150 150 गस्ला मिला गस्ला गुटखा मास्टारा गस्ला गांसे फ्रि मोनलांसिगोन आंनोबो बिदा होदों
आंनो बिना हाला ओमफ्राय मालिका दुकान ना ए मालिका ड्रेसफोरखौ नायनो हागोन बिराद दङ बिराद मोजां मोजां लासिगोन बिथांमोना देरस' लुगासिनोसो माथो जाथ'वाखै मानसिबो जाथ'वाखै फांसन जानो हागौ इखै लांदां लांदां दा मानसिफ्रानो गैथ'वा दासान्दि ना करन माबाफोर बायला नोङो दिनै बायथ'ला दिनै फार्स्ट टाइमसो फैदों नालाय गोदानसो जोबहां बायगोन ओपनिं बायदिसो ने ओपनिं बायदिसो ओपनिंखा बहुत दिन दंबावो एक्सप' माबा दंलायो बेरायग्रा माबा होनो खेला आरि होलायदों 10 টকা নহয় চবি হয় এটাই বস্তু খালি কলা বগা আছে আৰু এইটো কৰিব নাম্বাৰ আছে জি নাম্বাৰ এতে কিমান নাম্বাৰ 20 নাম্বাৰৰ আছে না 20 खेला होनो मोनलायदों माथो खेबनैसो फिदिंब्रा दे 20 नाम्बार खेला होदों फैदो नोंथांमोनाबो फैनानै बेरायफैदो बिजनियाव जागासिनो बियो मा होनो टेंफाख्रि फिल्डआव जागासिनो टेंफाख्रि फिल्डआव नोंथांमोना नायफैबानो जाबाय आरोना खेलाबो होलायदों गेलेफैनो हागोन नोंथांमोना नै बिथांमोना खेला होग्रा ना एक्सप'नो मानसिफ्रानो गैया जोंना नैबे ब्रनाबो चेनेल दं आर चिरां नोंथांमोना नायहैबानो जाबाय आरो बिथांनिखौ गाव सिबना हो नायहैबानो जाबाय गावसिना एसे इन्टारटेनमेन्टनि कपि जाबाय कपि नङा कपि गैया बेयाव एक्सप'आव बांद्राय मानसि जाथ'वाखै गोदानसो जादों नालाय दासान्दि 5 मेसिम लास्टआ फैबानो जाबाय नोंथांमोना मेथाइआनो मेथाइ स्टाइल दं आरो नै मेथाइआनो खायो दिनै जोंना गुदका मास्टारा गिसिब लानो नागिरदों गिसिब गरम बोथोर जाबायना नैखौ नायदों आरो अबे साबसिन जागोन बेखौ बुंलाय अबे साबसिन जागोनथाय कमेन्टआव खोन्थाब्ला अबे साबसिन जागोन ओमफ्राय बे नुगोन आरोना बे दा नुला जायखिया गारियाव नै बेखौ गाखोगोन आंथ' मिथिखाया बेखौ लादो नोङो बेखौ नैखौ बिराद मोजां अखौ लानो बे मोजां ओमफ्राय नै बै मोजां बैयो अबेखौ लादो नों जायखिया साबसिन जागोन थार खोथाखौ खोन्थारा लोगोफोर बाबा लोगो नङा नोंसोरो कमेन्ट होनायखौ नायदो कमेन्ट होदो दे आरो बेजों फसायदों सानैखौ सानैखौ फसायबाय सानै जाबाय बेयाव नैबे गोसोमाव मोजांब्रा आं गोसोखौ एकदम मोजां मोनो दे लादो होमबालाय गोसोखौ लासिना खाला बाला द' नोंसिनि थाखायसो बाबुनि थाखायसो मोजां बुंनानै दादा नै लासिगोन बिथाङा गिसिब गरम बोथोरनि थाखाय दा बिराद गरम जागासिनो ना जामबायलाय माला नागिरदों खाला बाला द' लिगा उसको खाला बाला बेलाय उसको इसिम नामा गरमाव पर्टिलो पर्टिलो अरे 50 दाम আছে দিন নেই গো 50 ওই এটা না লাগে চলে এটা 60 এটা 50 এটা পছন্দ হইছে এইটো পছন্দ হইছে পছন্দ তো বেয়া বস্তু নহয় না ভাল বস্তু তো এটাই পছন্দ এইটো ভাল এই লানিसो बारा बेरेला रावबो गैया आरो एक्सप'आबो बारा गिदिर जाथ'खायाखै जेब्ला एक्सप'आ गिदिर जागोन लास्टयै फैफिनगोन आरो जोङो दा जों न'आव थांथ'नोसै नै बिथांबो माबाफोर बुंनो नामा बुंनाया बिदिनो बेरायफैनो हागोन बिदिनो नांगौ बुस्थुफोर एसे दङ ड्रेस गोदान दङ जि जोम ओमफ्राय लकेसना जाहैबाय टेंफाख्रि बिजनि टेंफाख्रि फोथाराव आरो खेलाफोरबो दं खुरुनि खेला माबा माबि फुमानाय खेला माबाफोर मुलि नांगौबा जिफोरबो दङ ओरैनो गोबां दं आरो देलायग्रा हिन्जावफोरनिबो दङ गाननाय जोमनाय हौवाफोरनि सेन्देल नांगौखिनिया दंजोबो नोंथांमोना फैनानै लांफैबानो जाबाय आरो ना ओमफ्राय नोङो गोसोनायनो होनो लाखोनाबो हेखानोसै खोथा गैया गाखोजोबगोन गाखोनोथ'लै गाखोदो गाखोलाय नङा फालसुसो नामा मास्टारा हिन्जाव मोननायनि माबा लादों आसथाम हिन्जाव साफा मोननायनि आसथाम लाबाय सरखर' दा जों थांसै गाइस नोंथांमोना